खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 10 मे 2023 बारायजायो बुधबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। गोबां बोसोर सिगांनिफ्रायनो हारिमुनि लैथोआव सानस्रिबोनानै गावनि नाजानायजों बयनिबो गेजेराव गावनि रोंगौथिखौ दिन्थिबोनानै मुंदांखा जाबोनाय सेरजानि राजा एबा सेरजा दामगिरि दतमा ओनसोलनि बाथाबारि गामिनि थागिबि राजेश्वर ब्रह्म बिथाङा गोलाव सम बेरामजों जुजिबोनानै मैया बेलासिनि 1 रिंगासो समाव अराय समनि थाखाय बे बुहुमनिफ्राय रुंसारि जालांबाय। बिथांनि हरखाबै रुंसारि जानायखौ लानानै बर' हारिया दुखु मोननाय फोरमायदों। गिथाव बाथाव अर खामदों। गिथाव बाथाव अर खामनायजों गोबां लाख रांनि धोन सम्पतिफोरा सिलिंखार आरो थेर बेथेर जादों। बायहाथा सारियालियाव गिथाव बाथाव अर खामदों आरो बे जाथाया बायहाथानि सिङाव थानाय बेजेरा गामिनि हाथायाव जादोंमोन। बे जाथायाव गासै गंस्नि गलाफोरा अरजों खामनानै सिलिंखार बिलिंखार जादों आरो गोबां लाख रांनि मुवा बेसादफोरा बे अरजों सेवहांगार जादों। बैसागो बोथोरावनो गोबां गरम जाबाय। बैसागो बोथोरावनो गोबां गरम आरो सान्दुं गोसा जानायखौ लानानै आसामनि गोबां सुबुंफोरा जेंनायाव गोलैदों, अदेबानि साननायाव गोलैदों। अदेबानि जेसेबांनो बोसोर बारायगासिनो दङ एसेबांनो गरम आरो गुदुङा बांगासिनो दङ। बिगोमा नखरनिफ्रायनो गोबां लाख रांनि सना रुपा लुथिदों। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय ज्योति नगर ओनसोलाव सासे आइजोआ गावनि फिसायनि हेफाजाब लानानै बिसोर जाय बिगोमानि नखराव खामानि मावोमोन बै बिगोमानि न'निफ्राय सना आरो रुपा खावनायनि जाहोनाव सानैबो पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय आइजोनि मुङा जाबाय मीनाक्षी कलिता। गिबियावनो मीनाक्षी कलिताया पुलिसजों एरेस्ट खालामजादों। उनाव मीनाक्षी कलिताया गावसोरजों जानाय गासैबो जाथायखौ पुलिसनो फोरमायनायनि उनाव फिसायाबो एरेस्ट खालामजादों आरो खावनाय सनाफोरा 3 लाख रांनि सनामोन। उनाव सनाफोरखौ मीनाक्षी कलितानि फिसाय जायनि मुंखौ फोसावनाय जायाखै बियो सिनाय मोनि सुबुंनो फानखुमादोंमोन। उनाव फिसायाबो एरेस्ट खालामजादों, नाथाय फिसायनि मुंखौ खौरां मख'नाय जायाखै। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायाव सासे फरायसाया जायगायावनो जिउ गोमादों। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय मालिगाव ओनसोलाव मैया फुंनि समाव सासे फरायसालियाव थांबाय थानाय फरायसा गथ'आ हरखाबै गंसे आर्मिनि ट्राकजों सौजानानै जाब्रबथाय जानानै अबथिरायै जिउ गोमादों। थैनाय गथ'आ मालिगाव रिले फरायसालियाव गोजौसिन फरायसालियाव फरायगासिनो दंमोन, नाथाय गथ'नि मुंखौ खौरां मख'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव आसाम पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि